हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे बोदो काबुल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जालायबाय। जुनिसखा लांबोदों हा अखा बिसोर गायबाय नै माइआ माइमोना जोंना नै सेस दैबाना जाजोब्बाय खोथियानो गोजाव लांजोबदों ओमफ्राय दा नै थिखां दोनदो आरो खोथिया हामाया दैखांनांगासिनो नै आलियाव दैखांगासिनो आमाया नै बारा जाबोथारदों अखा मोनायावबो बिराद हाबायना आमाया दैखांगासिनो नै खोथियाखौ माबायदि मोनदों आमाय दैज्लांनि खामानि ना ओरै दैखांजोबसै खोथिया दैखांग्राफ्रा उसिफावजोब्बाय ओरैबायदि दैबाना जाबाय आरोना दुब्लियाव हाबनाङि मानसियाबो हाब्रुआव हाबनांबाय दे जल्दि रोगा उन्दु जानो सानदोंमोन आङो हायदै मेंजोबबाय थाबायनो हाला खोथिया आमायाबो नै रोगानांबाय उफाय गैया मोनजागोन ना मोनजालालै देग्लायलाय अखायानो हप्तासे हागोन गाबोन गायथारनांगौमोन दैयानो हनै ओरैनिफ्राय फैगासिनो एखेबारे दुब्लियानो लोमसावजोब्बाय अजगरा हाजोआवबो खोमसि हागासिनो अखा नैबेयाव आस्रा सारबायमोन आरोना आस्रा सारनायाबो लोमसावला जोब्बाय नै दायो रोगानोसै खोथियाखौ होथारदों रोगानाया जाला ओमफ्राय आंहा मेंनाया दंबावोसो नै ओरैबायदि मेंबाय हाब्रुआव थाबायनानै सिजोब्बाय बोरैबा ओंखाम जाना लाग्रोनायखायसो बिदि खामानिखौ मावनो हाबावबाय नै नोंसोरो बोरियाव थानानै मोजां होनहरबाय थादों बाहाय ओंखारनाङा बिहावासो फैबाय नै खोथिया रोगानो खस्थ'नो दाना मा मोनजाबावनांगौनो बिहावफ्रा हेफाजाब होआबा हाख'खानाय नंलामोन जोङो खोथियानो बिरनानै थांजोबसिगौसोमोन ओरैबायदि दै देरबाय आरो दिनै बैथिं बै औवा नुहुरनायखैजा थांखायो माबायाबो खोथिया गोजावना सिखाया बाजानानै बारबोलायबावो बिखुंसेयाव मालायनियाव ओंखारथारनो नागिरो खेला मोन्दों खथ' दुब मोनथारदों आंहा होमबा लोगोफोर जोंहा दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायजेननो नागिरदों आरोना बेखायनो आं माइखौ माने गायग्रोनोसै आरो आग लाजेननोसै ओमफ्राय आङो दायो बेहाय जगार लाजोबनानै फैखाबाय आरो ओमफ्राय माइ गायग्राफ्रा फैथ'वाखै खोथियाखौ मैयायै हालौखानानै रोगाना दोनजोबखाबाय नै बेहाय बिथिंजा बिहावा रोगागासिनो ओमफ्राय दा नै जालुखाखौबो दारि सैनानै गिंग्रा गोरलै खदालबो लादों थौसिबो आं एसे खनासे गायनोसै आरो ओमफ्राय गायग्राफ्रा फैथ'वाखै फैसिगोनानो 6थायावनो फैयो दे उल्थासो गायो नोंना आखिथिं गायबाय आरो बे गोदोनिफ्रायनो माने मालाय नेमा बिदिनो आरो ओमफ्राय बेखौनो गायबाय ओमफ्राय गायनानै बे मुथासेखौ गायनानै थांग्रोनोसै ओमफ्राय आहा बे कलेजाव अर्गेनिक एक्सपिरियेन्स ना मा होनो खामानि दं आरो
kaleng sini nih bro. Gaयनो रोङा सानदों आंखौ गायनो रोङा सानदों. गथ' गायनो होननानै सिगां मिथिया. बांद्राय रोंद्राय नङाब्रा. बांद्राय माइ गायनो रोंद्राय हिनजाव मोनाखै दे नों सिन्था खालामनाङा. सिन्था खालामनाङा आं गायजोबगोन. गायजोबगोन सिन्था खालामनाङा. उन्दु जानो. दख'ना गोदाना सिबाय माराम होनाया. मैयानिफ्रायनो जोङो हालेवनानै रोगानानै दोनखाजोबदों आरोना खोथियाखौ दिनैसो देरलानै सयथाखौनो दानो फाफ्लि साबाय होनबाबो रोगानोसै फैथ'वाखै गायग्राफ्रा दा दसे उनाव फैगोन एसे मेंबाय सानसेबो रेस्ट गैया मैयाबो सानसे हालेवबाय हरनि 8टासिम दाबो दब्लायसे दंबावो जेनथेन खोथिया थिलिल'सै ट्रेक्टराव गाखोनानै जिरायलायथारबाय आं मेंनाया मेंबाय लानजाय गोलाव फैथारसिगौ आथिं गोलाव नै खोमसि जाबोजोब्बाय दै बारनानै लांजोबसै बाननानै ओमफ्राय जाबाय गोलैजोब्बायसो थिखोलाय खोथिया बानग्रानैनो लांदो बाननो रोंखाया बाननोसै दायो हाला बाननो हायोलै बेयो माइ गायग्राफ्रा नै मोनफैबायानो माइ गायग्राफ्रा जोंना लाजिदोंनो सिख्लाफ्रा होथेलायथारदों आयु नुखायो होथेबाबो रेडिमेडखौ बायनानै लानांगौलै माइ गायग्राफ्रा खर'आव डाइरेक्ट साथा मोनोना हमग्रा माइ गायग्राफ्रा लाजिलायो नोंसिना मैया दैया बिराद गिदिरमोन अज'ग्रा ओइथिंनिफ्राय गायबो सोनाबनिफ्राय दिनैनो फार्स्ट दिनैनो लास्ट आरो जोंहा दाबसेल'खासै नालाय जोबखासिगोनबो दिनैनो दा सिख्लाफ्रा हाब्रु फुनलायलायगोन बिसोरो हाब्रु फुनलायनांगौ नोंस्रा दिनै माइ गायग्राफ्रासो फुनलायो दा गायजेनसिगोन नै गायजेनबायानो ओइथिं लाजियालै गायदो एसे मिलायनानै बुरजा मोननाय बायदि माइखौ बुरजा मोननाय बायदि गायदोब्रा फैखाबाय आं गाग्रोसो गोजो ओमफ्राय न'आवसो आंनो आखाइनो दै बिना लोंबावो नालाय हास्लाबानो खम नुदों बेखौ इन्जुराबो नै फिसाजोआ ABCD लिरजोब्बाय मावजि खुसेरनाय बायदि खुसेरजोब्बाय नै आंहा माइ गायग्राफोरनो सिख्लाफोरनो बुरिफोरनो बेखौ एवना हैनोसै बुरखौ कुकाराव माने खनसे गाबहोखांखाबाय आरोना नै
मोजांनो मोनखाबायबो ओमफ्राय आरो नै कुकाराव थाखोसे होबावदों आरो माने कुकारा जायगा जाजोबा नालाय खननै जाननांबाय ओमफ्राय बेबो गाबसिगोन नै बिथिं साराय गिदिर जाननानै लाखाबाय नै बिखुनजा जाननानै होफैखाबाय मानजिनानै नै बिथिं पियास ओमफ्राय बेयाव बानलु एसे जिरा सामब्राम गुफुर होनानै आङो देग्लिना लाखाबाय ओमफ्राय बेखिजा नै गय फाथै जगार खालामगासिनो आरो कनिष्का बिबैया नै गयाबो जि साइज साइज खानायलाय सोरबा सोरबा खुदै गलायसिगोनसो बे फाथैयाबो गोदैसो जि गोथाव जाहैयो ओमफ्राय साउन्स गोदाना जाहाना नै पियास बानलु गोथां हाखावना होबाय ओमफ्रायो सामब्राम गुफुर एसे सेरहरबाय आं मायाव नागिरदों बुट साना हो साना साना गरम साना ट्रेनाव चाना होननानै आंलाय हामफाया दिनै साना बेफारि जानो नागिरदों आरो ना गायबोखांबाय बैथिं दै बारनायनिखौ ओमफ्राय दायो नै बेयाव गायबावबाय आरो ना जोबथारसिगोन बारा गैथारला अखाबो हायासै दिनै बारा बुरजा गायाखै 5 बिगासोल'सो गायदों जोंहा हायानो गैखाला नालाय बारि खालामजोब्बाय बारा बुरजाबो गायजाया खस्थ' बारा दुब्लिनि खामानिया बोथोरा बिराद मोजां जादों बोथोरा बिराद मोजां जादों होनदां दे गायद' सिख्लाफोर कनिष्काया रिल्स बानायनो मोनैनि गाबदों गायखांथारसिगोन माइखौ एसिम गायगासिनो दं बोथोरा बिराद मोजां खालामना होबाय अखाबो हायासै मैयाथ' दैबाना जादोंमोन नोंथांमोना नुखादों खोथिया गोजौलांनाय मा होनदों आनैया ओंखारनो लुबैबाय नुजोबखादों दा नंबाय नामा मादै मेंलाय लांबाय माबायदि मोनदों माइ गायनानैलाय सिं साबाय ना सामफ्रामबो गायबाय होमबाबो गवा फैसा मोना नालाय माइ गायनायनिबो ना माइ गायनायनिबो अना जोंखौ सरखाराबो मादै हारसिं मिनिखुमागासिनो Kiki mas paise होननायसो जासिगोन दे गायद' सिख्लाफ्रा ओरैनोबा सेंग्राफ्रा कमेन्ट खालामहरगासिनो दं सिख्लाफोर दंना गैया होननानै माइ गायनायाव लान्च टाइम टि ब्रेक खावसे गायखांबाय बिगासिनो जख' दंबावो सिख्लाफ्रा नै मोसाखांबावबायसो गियार रोंनो नागिरदों आरो दायो गोथाव जादोंना जायाखै आने माबा मादै आनै सोंलांबाय गोथाव जादों मैया दाखालिना मटरमोन दिनैना बुट आनैयाबो नै बिहाम संनाय गोथाव मोनथारदोंमोन जाबाय थानो मोजां मोनलायलायदों हामफे संनायखौ ना संनोबो मोजां रोंखायोना ओइ नैथिं सिख्लाफ्राबो जागासिनो रिल्स बानायखांबाय बिसोरो बिराद मोसानो गोरों सोरबाफोर सेंग्राफ्रा फसायोबा बुंहरखाबानो जाबाय नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आं नै आरो इथिं दंबावो नै गासिबो सिंगेल गोजासो ओंखायनो सिख्लाफोरखौ देखायथारदां
माबा संख्रि सा माखौ मिन्दिलाय थिगलाय बाजैयालाय सोरखौ गोसोखांनानै जाबाय थादोंब्रा एक्सखौसो गोसोखांदों नामा जानायाव रावखौबो रायलायालाय थारदो माइ गायग्राफोरनो लास्ट स्प्रेडसो लाबोबाय आनैयासो मालाय गायालासिनो गदोंलै देग्लाय माइ गायालासिनो मालिकआलाय मालिक बोरायानो मालाय गायखांगजोब्बाय बिस्रानो ओइथिं दब्लायसे थाबाय मैया बिराद दै माबा बाना जादोंमोन ना दे गायखांथारसिगोन ने सिख्लाफोर सान्दुङा गायखांनाय लोगो लोगो होबोबायलै हाजोखौ स्रां नुहुरलायबाय नै दिनैनो लास्ट दिनैनो फार्स्ट आरो जोंना माइ गायनाया ओमफ्राय जोबखाबायबो ज' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय बिनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय